खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट दङ। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दुखुनांथाव खौरां, जोंनि बयनिबो आंगो सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा मैया थांनाय हरनि 22 एप्रिलनि थांनाय हरनि 10 रिंगायाव बे बुहुमनिफ्राय जों बयखौबो नागारनानै थांबाय। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया बर' हारिमुनि सुख'हायि गेदेर खहा। रुंसारि बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों, इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। गोदान आपडेटनिफ्राय गोबां फेसबुकआव शेयार जाबाय थादों बिथांनि रुंसारि जानायनि माखासे फटकफोरा, आरो गोबां मानसियानो लिरनानै होदों। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो आपडेट हिसाबै नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै फैबाय। आं गोबां कनफिउस जादों आरो दुखुबो मोनदों। नोंथांमोनाबो दा खोनानानै जायफ्रा हरखाब खोनादों नोंथांमोननि गोसोआवबो बोरैबा मोनगोन। माने हरखाब जाब्रबथाय जानाय बायदि जादों, माने खौरां मोनाखै, गुमुर मोनाखैमोन। बिथाङा मा जादोंमोन, मा बेमार जादोंमोन, बिनि सायाव जेबो इनफरमेसन मिथिनानै मोनाखै। बिनि थाखायनो जोङो फेसबुकआव गोबां शेयार जाबाय थानायखौ नुनानै जोङो हरखाब बोरैबा दुखु मोननाय मोनदों आरो दुखु फोरमायदों गोबां मानसियानो। आं आरो खनसे बुंबावो, इसोरनि अननायाव, आफा इसोरनि अननायाव बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। नोंथांमोनाबो कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय, जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। आरो आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेटआव खोन्थानि, गोबां मानसियानो भाइरेल खालामगासिनो दङ दै। आं नोंथांमोननो खोन्थानि, गोबां मानसियानो बेफोरबायदि फेसबुकआव जोंहा फेसबुक पेजआव भिडिअ बानायनानै गोबां आर्निं डलार मोननायनि माखासे पस्ट होगासिनो दङ। बेफोरबायदिनो सोरबा सोरबा 11 लाख गाहाम मोननाय बेफोरबायदि गोबां पस्ट खालामदों। आं नोंथांमोनखौ बेयावनो बुंनो सानो, नोंथांमोना मालायखौ नुब्लानो, मालायनि भिडिअ बानायनायखौ नुनानै, मालायनि पस्ट होनायखौ नुनानै नोंथांमोनाबो उसाब जाफानो नाङा। आं नोंथांमोननो थार खोन्थाखौनो खोन्थागोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। आं नोंथांमोननो नैबेयाव होदों, नायबानो जाबाय। सान्थि बाग्लारि, बेनिखौ नायलाय, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव बेसेबां बिनि डलारा जोंनि बेंक एकाउन्टआनो बन्द जागोन। बेफोरबायदि डलारा जोंनियाव हाबफैयोब्ला, मासै मास हाबफैयोब्ला जोंनि बेंक एकाउन्टआनो बेयाव बन्द जानानै थागोन दै। बेफोरो गासैबो फेक, माने ओरैनोसो नंबां जाबां मानसिफ्रा एडिटिं खालामनानै हगारलायबायदों। नोंथांमोना फोथायनो नाङा, बेफोरो ओरैनो माने फेक गोजासो। आरो नोंथांमोना फेसबुकआव बेफोरबायदिनो फेसबुक पेजफोराव नोंथांमोना भिडिअ बानायनानै आर्निं खालामनो गोसो हागोन, नाथाय एसेबां बुरजा मोननायनि चान्स गैया। इउटुब आरो फेसबुक पेज सेमसो। इउटुबाव माबायदि आर्निं जायो, फेसबुकआवबो एखेयानो, आरो एखे गोरा, एखे प्रसेसआनो। आरो मोनसे भाइरेल जाबावदों मोनसे पस्ट फेसबुकआवनो, आं नोंथांमोननो खोन्थानि, बेखौबो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। जोंहा नैयाव नायदो नोंथांमोना, आं नोंथांमोननो खोन्थानि, बेयाव नायबानो जाबाय। नैबे लिरथिया माने गोबां फेसबुकआव माने शेयार जागासिनो दङ। बिनिफ्राय गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों। माने बिनि सायाव जाय मानसिया लिरनानै हगारदों बेखौ माने मोनोब्ला गोगोम दामगौमोन मागौमोन होननानै गोबां मानसिफोरानो कमेन्ट्स खालामदों। दा आं नोंथांमोननो नैबेनि बागै एसे खोन्थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने नैबेनि लिरथिया माने एसे सुंथाब, बिनि थाखायनो आंनि बे फरायनाया एसे माने प्रब्लेम जानो हागौ। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोननो आं स्क्रिनाव होखागोन, नोंथांमोनाबो फरायनो हागोन गावनो। अके लोगोफोर, अब्ला आं खोन्थालांनोसै। बेयाव लिरनानै होदों, आं निमाहा हो, माने आंखौ निमाहा हो होननाय जादोंमोन खोमादां। अब्लाबो आं बुंलांसै, आं निमाहा हो बेखौ हरनायनि थाखाय। नाथाय नों बेखौ फरायखाबायबा दा थाथ'सै। आं थेरेसा फिडालग'। आं 27 बोसोर सिगां थैखांनायसो। नों बे मेसेजखौ 20 जन मानसिनो हरफिन, नाबा आं नोंजों नोंनि बिसिनानि साइडआव उन्दुफाबाय थागोन। जेब्लाबो नों आंखौ फोथायाब्ला जानो हागौमोन, बेयाव माने फोथायाब्ला जानांगौमोन, फोथायजाबा होनना बुंदों। नों आंखौ फोथायाबा गुगोलाव सार्च खालामना नाय, थेरेसा फिडालग' लिरनानै, ओमफ्रायनो शेयार खालाम। जाय हिन्जावा बेखौ इगनर खालामगोन बिनि बिमाया 20 दिननि गेजेरावनो थैगोन।
आं निमाहा हो बेखौ हरनायनि थाखाय। जेखिजाया बे फेक नङा। नंखाय सानदोंबा गुगोलाव सार्च खालाम। आंनो सोरबा बेखौ हरदों, ओंखायनो आंबो नोंनो हरबाय, नोंबो हरदो, नङाबा रिस्क दङ। दा गोबां मानसिफ्रानो नैबे पस्टखौ गावबागावनि फेसबुकआवबो शेयार खालामदों, वाट्सएपआवबो शेयार खालामदों, ग्रुपफ्रावबो शेयार खालामदों। एक्सुवेलि बे टेरेसा पिडालग'आ सोरमार आरो माबायदि बिनि खाहिनिखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थानि। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बेनिफ्राय आरो फेक ना मार नोंथाङा फोथायाबा नोंथांनि बिसिनानि साइडआव उन्दुगोन होननानै बुंदों। एक्सुवेलि मार आं नोंथांमोननो खोन्थानि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव दङ, आं नोंथांमोननो खोन्थानि। गुगोलाव सार्च खालामबा नोंथांमोना नुनानै मोनगोन। बेयाव आं नोंथांमोननो खोन्थालांनि क्लियारै। टेरेसा पिडालग'आ सासे सिख्लानि सोमोन्दै मोनसे गुवार अनलायनाय नोगोरारि सल'बाथाजों सोमोन्दो गोनां सासे सुबुं। बिथाङा सुबुंसो दै। टेरेसा पिडालग'आ सासे सुबुं, अनलाइन नोगोरारि सल'बाथाजों सोमोन्दै गोनां। अनलाइनजोंबो आरो सल'बाथाजोंबो सोमोन्दै गोनां सासे सुबुं। जायखौ बुंनाय जायो दि जायफोरा समाजारि बिजोङाव बिथांनि सोमोन्दै जेबो खौरां फोसावा, बेसोरखौ लायनो अनागारि खालामो आरो बुथारो। अनलाइनजोंबो सोमोन्दै दं आरो कानेक्ट दङ। अनलाइनाव नोंथाङा फोसावाब्ला बिनि बागै, अब्ला नोंथांखौ बुथारगोन आरो बेफोरबायदि। बिनिफ्राय सल'आ दाबि खालामो दि बिथांजोआ पर्तुगालनि सेन्ट्रायाव मोनसे कार जाब्रबथायाव थैदोंमोन। सल'आ 20 बोसोरनि बांसिन समनिफ्राय अनलाइन गोसारदोंब्लाबो बेयो मोनसे सल'बाथा आरो टेरेसा पिडालग'आ सासे नंगुबै सुबुं नङा। बेनिफ्राय बेयाव दङ, सल'खौ नंखाय होनना बुंनाय जादों आरो बिथांजोनि सासे भुत एबा जायफोरा खौरांखौ फोसावा बिसोरनि थाखाय सिगिनायनि दाबिखौ मदद होनो थाखाय जेबो फोरमान गैया। नोंथांमोना बुजिखाबाय, बे गासिबो फेकसो आरोना। बेयाव गोबां जोङो गुगोलाव सार्च खालामना नायोब्लाथ' गोबां बेखौ मोजाङै आन्दाज खालामना नायोब्ला, बोरैबा आन्दाज खालामना नायोब्ला बेयो नंगौ बायदियानो, नाथाय बियो 20 बोसोरनि बांसिन समनिफ्रायनोखा आरोना बे सोलिखानाय, फेकसो आरोना बियो। आरो आं नोंथांमोननो खोन्थानि, बेनि टेरेसा पिडालग'नि बेयाव इन्स्टाग्राम दङ, नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायनो हागोन। बेयाव दङ टेरेसा पिडालग', नोंथांमोना बेनि इन्स्टाग्रामावबो चेक खालामनो हागोन। बेयो बायदिसिना पस्ट खालामनाय दङ आरो कमेन्ट्सफोरबो नायनो हागोन आरोना। अके लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेनो। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो फैदोंमोन।